So guys, दिनै देखायगोन आं SBI नि ATM नि पिन जेनेरेट खालामनाय। गिबियावनो कार्डखौ सोना होदो इयाव सिनाव। ओमफ्राय प्रिन्ट फैदों येस खालाम। ओमफ्राय इंलिश, ओमफ्राय पिन जेनेरेट खालाम। ओमफ्राय एकाउन्ट नम्बर फैदों, बे एकाउन्ट नम्बर थुना हो मोजां नायनानै एकाउन्टआव। ओमफ्राय कारेक्ट खालाम इखो। ओमफ्राय मबाइल नम्बर लोगो लोगो फैगोन, मबाइल नम्बरखौबो बिदिनो सेम कारेक्ट खालाम। ओमफ्राय SMS फैगोन रेजिस्ट्रेशन नम्बराव वान टाइम OTP मोनब्रै नम्बर। ओमफ्राय दसे नेबाय था, इयाव मोनसे रिसिप्ट ओंखारगोन रायजोफोर, बे रिसिप्टखौ कालेक्ट खालामनांगोन। रिसिप्टआ ओंखारबाय। स' फार्स्ट स्टेप जाबाय। सेकेन्ड स्टेपसिमबो कार्ड सोनांगोन, येस खालामनांगोन, इंलिश, बेंकिं पिन चेन्ज, ओमफ्राय मोननै नम्बर जायखिजाया थुनांगोन, ओमफ्राय बै मबाइलाव थांनाय OTP थुनांगोन। ओमफ्राय लोगो लोगो आरो निउ कनफार्मेशन मोनब्रै नम्बरखौ ATM पिन जेनेरेट खालामनांगोन। ओमफ्राय लास्टआव सेभिं खालामना हो, बास जाखाबाय बे सेकेन्ड स्टेपआ। दायो ट्रान्जेक्शन कमप्लिट जाबाय। स' बेनोमोन रायजोफोरा, बेखौनो ATM निउ पिन जेनेरेट खालामनायखौ देखायबाय एसे। स' भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम रायजोफोर।